खुलुमबाय दिनै 19 जुन 2024 बुधबार बर'नि शर्ट मुभिनि एक्टर दैदेन वारिया पुलिसनि आखायाव गावखौ गथायबाय एबा पुलिसजों हमजाबाय। पुलिसआ दैदेन वारिखौ हमनायनि उनाव कर्टआव थिसननाय जादों, नाथाय दासिमाव अनिल आरो सुबर्णखौ मोनथ'नाय जायाखै। आसाम पुलिसआ पांग्रिनिफ्राय सिखाव आरो रां लुथिनाय जाथायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। मैसो बायनो थांनायाव दायनिगिरिफोरा हमजादों आरो बिसोर हेन्डमेड सेलाय आरो गोबौ आचार दैखांनानै 1,80,000 रांबो खावना लांदोंमोन। बिनि उनाव पुलिसआ अपारेसन खालामनानै बिसोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय डकाइतफोरनि मुङा जाबाय रन्जन बरुवा 35 बोसोर बैसोनि आरो बितपन दाहतिया 29 बोसोर बैसोनि। आसामनि सनारियाव रिनिउएल फाउन्डेसन रिहाब सेन्टाराव सासे हौवासा गथ'खौ रिहाब सेन्टाराव दोननानै फाहामथाय थानाय समाव हौवासा गथ'आ थैदों। थैनाय हौवासा गथ'नि मुङा जाबाय देबजित नन्दि आरो बेखौ बांद्राय ड्राग्स सोबनायनि थाखाय थांनाय 2023 मायथाइनि दिसेम्बर दाननिफ्राय रिहाब सेन्टाराव फाहामथाय होगासिनो दंमोन। गाजियाबादआव सासे 32 बोसोर बैसोनि सुबुङा जौ लोंखांनानै केब गारि सिङाव एसि अन खालामनानै उन्दुनायाव बेखौ फुंनि समाव थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय केब ड्राइभारनि मुङा जाबाय कालु दुबे। एसि अन खालामनायाव गारियाव पेट्रला जोबना होनायाव गारिया बन्द जानानै हां लानो हायै जानायनि जाहोनाव बेखौ थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। गुरुग्रामाव गंसे मिनि बास ड्राइभारा बोरैबा गुबुन गंसे गारिखौ सौदावफ्लांनायाव गारियाव थानाय 4 सुबुङा ओंखारनानै मिनि बासनि ड्राइभारखौ गाज्रियै बुनानै बुथारदों आरो बुथारखांनानै दायनिगिरिफ्रा स्पटनिफ्राय खारखोमा लांदों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनो थाखाय पुलिसआ नागिरगासिनो दङ। बुथारजानाय मिनि बासनि ड्राइभारनि मुङा जाबाय ध्यानदाल। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय चारदुवाराव गंसे टेम्पु गारिया पार्किं खालामना दोननाय गंसे ट्रेक्टराव सौदावनानै जाब्रबथाय जानायाव सासे सुबुङा जिउ गोमादों आरो बे जाथायाव गुबुन 6 सुबुङा जोखोम जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय जन कलिता। गुबुन जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय गौतम दास, दीपांकर दास, लुकुमनि डेका, सुशील बरा, दिगन्त दास आरो नयनज्योति दास। पक्स' आयेननि सिङाव आसाम पुलिसनि बेटेलियानाव साख्रि मावनाय बनजित दासखौ 20 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावबाय आरो लोगोसे 10,000 रांनि जुरिमानाबो फोनांदों। राय दिले अनारेबल स्पेशल जाज जयदेव कौशर आदालते बग्रिबाड़ी PS केस नम्बर 126/19 स्पेशल केस नम्बर 2120 आसामी नाम हल बनजित दास आंडार सेक्शन 4 of पक्सत दिले আপনার 20 বছর সশ্রম কারাদণ্ড আৰু লগতে 10,000 টকাৰ ফাইন অনাদায়ে 2 মাহ কারাদণ্ড। 363 IPC এই সেকশনত দিলে 3 বছৰৰ সশ্রম কারাদণ্ড লগতে ফাইন 2,000 টকা, ফাইন অনাদায়ে 1 মাহৰ কারাদণ্ড। এই ঘটনাটো এনে ধৰণৰ আছিল যে বনজিত দাসে চাকৰি কৰিছিল বেটেলিয়ানৰ। তেখেতে বগৰীবাৰী থকা সময়ত এজনী নাবালিকা ছোৱালীক পলুৱাই লৈ যায় আৰু তেওঁৰ লগত জোৰপূৰ্বক শাৰীৰিক সম্পৰ্ক কৰে। এইটো ঘটনাটো হ'ল তাৰিখটো হ'ল 9/10/2019 9/10/2019 আৰু ভিক্টিমৰ দেউতাকে বগৰীবাৰী থানাত এখন এজাহাৰ দাখিল কৰে আৰু তাৰপিছত তদন্ত আৰম্ভ কৰে। তদন্তকালীনত ছোৱালীজনীক উদ্ধাৰ কৰে 2 মাহ পিছত, প্ৰায় 2 মাহ পিছত উদ্ধাৰ কৰে আৰু আসামিক কৰায়ত্ব কৰে আৰু এই কেছটো ইমান দিনে ট্ৰায়েল চলি আজি ৰায় প্ৰদান কৰে। এই 20 বছৰৰ সশ্ৰম কাৰাদণ্ড আণ্ডাৰ সেকশন 6 of পক্সত। অসম পুলিচত কাম কৰিছিল। অসম পুলিচ মানে বেটেলিয়ান বুলি গম পাইছো। এইটো মই ডিটেইলছটো নাজানো। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।